जोबथायावहाय जि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय जि जोंनि B.t.c 6 शेड्युलावहाय नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हा बायनो मोनलांनाय हाहुनि अधिकारा दिनै गैला नामा? दिनै बिनि सायावहाय गोबां माने गोथौयै दिनै जों सिन्था खालामनांगौ जानानै फैदों। बर'फ्रा गोबाव सम आन्दलन खालामदोंमोन मानि थाखाय हाहुनि अधिकार। खुलुमबाय लोगोफोर, आं मोनसे स्टेटमेन्ट मोनदों, बेखौ नोंथांमोननो स्क्रिनाव होनो थांगासिनो दङ। बेखौ नायब्ला एसे मोनथिगोन आरो हायोब्ला एसे बायनानै बे निउस पेपारखौ जुदि नायोब्ला एसे बुजिसिनबावगोन होननानै आं सानो। एसामिस निउस पेपारावहाय प्रतिदिनाव आं दासो नायखांबाय, मोनसे सासे लोगो मानसिनि न'आव हाबनानै बा बै मोनसे पेपार स्टेटमेन्ट होनाय बेखौ आं नायनानै फैदों आरोखि। थ' आं होगासिनोबो दं स्क्रिनाव, नोंथांमोना नायलांनो हागोन। नैबे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ साननैसोनि उनाव मोजाङै आङो सानैसो दैदेनगिरिनिफ्राय स्टेटमेन्ट लानानै फैगोन। जों बर'फ्रा हानि खेथ्रआव बेसेबां सेफटि जानानै दं आरो जों नन ट्राइबेलफोरासो दिनै मानो एलटमेन्ट लेखाखौ मानो मोनखो। साननैसोनि उनाव आङो बे भिडिअखौ 23-24 बिनि गेजेराव आं लाबोगासिनो दङ बिनि भिडिअखौ। थ' जिखियानो जाया आं बाथ्राखौ बारा बुंनो सानाखै। गोबां बिनि खेथ्रआव बाथ्राखौ बुंहैयोब्ला गोबां दैदेनगिरियानो लाजिगोन आरो लाजिथावथावबो। एसे जों जाथि हिसाबै थांना थानांगौआ एसे गोब्राब दंसै होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला जोंखौ थोंजोङै एटेक खालामनो थांगासिनो दं माजों, ड्राग्स ना निसाजों जों बर' जातिखौ फोजोबस्रांनो नागिरदों। गुबुन बिथिङाव नङाब्ला हानि खेथ्रआवनो होन बा माबा माबि खेथ्रआवनो होन, नङा होमबा? बेफोरबायदि आरोखि। गबिन्द सारा मोनसे बाथ्राखौ बुंदों, ट्राइबेल बेल्ट ब्लक जेब्ला दादों अब्लाना बिनि फिसाफ्रा हानि मोननायनि अधिकारासो दं। नाथाय ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ माब्ला दायामोन? आं मोनथिनायाव मोनसे जायगा लायै जायगा बबेबा जायगायाव 1948, 1958 ना बेफोरबायदियावसो दानायखौ नुदों। जों अब्लाना जोनोमानो गैया, बे बुहुमाव जों गैया। थेवबो 1948नि समाव बै सुबुङा ट्राइबेलनि जायगायाव थाबाय थादोंमोन। गैयानोमोन आंनि बुजिनायाव मोनथिनायाव जायगायावहाय बेफोरबायदि। थ' जिखियानो जादोला बिनि बिथिङावहाय आं साननैसोनि उनावहाय लाबोफिनबावगोन भिडिअखौ। दिनैहाय बनसुनिफ्राय मोनसे स्टेटमेन्टखौ होनायखौ जों नुनो मोन्दों। मनजित मनजिल बिथांनिफ्राय माखासे स्टेटमेन्टखौ होनायखौ नुदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि खोथायावहाय। ओमफ्राय आरो नैबे 6 शेड्युलावहाय गुबुन हारिया हानि लेखा पाट्टा मोननाय बा एलटमेन्ट लेखाखौ मोननाय। दा जों बेखौ एसे साननो गोनां। दिनै मेघालयफोर बायदियाव बा मिज'रामफोर बायदियाव नन ट्राइबेलफोरा माब्लाबाबो हा मोना बायनानै। नों जुदि मेघालयआव थानानै हा बायनो गार' हिल्स बा गुबुन गुबुन जायगायावहाय बायनो नागिरो, मोना बेफोरबायदि। मिज'रामफोर बायदियावबो गैया। नाथाय जोंनि B.t.c आवसो ट्राइबेल हिन्जावखौ हाबा लादों, ट्राइबेल हिन्जावखौ आं ट्राइबेल जादों मादों, नङा होमबा? आंनि नामावनो ट्रान्सफार जादों हाफ्रा बेफोरबायदि। थ' बेफोर दिनै मानो जानो हमदों? जों बेफोरनि फारसे जुदि पलिटिक्सखौल' अनलि जोङो गिदिर इस्यु खालामोब्ला, आं बोसोर मोनसे गादियावनो सियाराव थानोखौ लुबैयोब्ला बे जाया। जोंनि नैबे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौबो एसे नायनाया मोजां, सिन्था खालामनाया मोजां। आरो दिनैनि दिनावहाय मानो दिनै नन ट्राइबेलफ्राबो ST सार्टिफिकेटखौ लानानै मानोथो दिनै ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै मानो दिनैहाय बेफोरबायदि इलेक्सन गेलेबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बेफोरनि फारसेबो एसे मोजां नोजोर होनाया मोजां जागोन होननानै आं सानो। जिहेतु जायफ्रा दिनैनि दिनाव जायफोर खुंथायाव थानाय बेल' नङा, आवगोलनियानो होन बा गोदोनियानो होन, जों जेसेबां खुंथायाव थादोंना दावहा नांनानै, ट्राइबेलफ्रा दावहा नांनानैसो खुंथायाव थाजोबनाय। B.t.c समावबो दावहा नांनानै बिथांमोनाबो खुंथायाव थाबोबाय। B.t.c समाव एकर्ड जानाय समाव बेयावबो दावहा नांनानै थै जिउ होनानै ना बे समाव जोङो
खुंथायाव थादों दाबो जोंनि गबिन्द सारा ट्राइबेलनि बिसयै मोजां मोनथिगौ जोंखौ जेब्ला बुंदोंमोन भुटान हाजोआव केम्पआवहाय क्लास होदोंमोन बियो 15 दिन गाहाम होयोमोन उन्दुनो ओंखारलायनाय जानाया गेलास मोनसेल' होदोंमोन आरो जों बेखौ सहायदोंबो हादोंमोन एज ए हारिनि नामाव जाथिनि नामाव जों बेखिनि दुखु दाहाखौ लादोंमोन नाथाय दा फैनानै जोङो ट्राइबेलफोरा बेसेबां सेफटि जानानै दं नङा होमबा जों ट्राइबेलफोरा बेसेबां मा जानानै दङ बेफोर आरोखि दा सिदायै बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों ट्राइबेलफोरखौ जों माजों खोख्लैदों ड्राग्स गान्जा ना बेफोरजों फोजोबस्रांनो नागिरदों दिनैनि दिनाव मानोथो दिनै क'क्राझारफोर बायदियाव HIV पजिटिभआ ओंखारबाय थादों बेफोरनो जाहोना थ' आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै गोलाव सम लाबाय आङो नैबे बनजित मन्जिलनि माखासे 6 सिडिउलनि बाथ्राखौ लानानै दिनै गुबुन हारिया माबायदि हानि लेखाखौ एलटमेन्ट लेखा मोनखो बिनि बारै मा बाथ्रा बुंदों बिथाङा जों खोनासंनानै लानि रिसेन्टलि दे जोंनि B.t.c एडमिनिस्ट्रेशन नि सायावहाय गोबां माखासे हाहुनि जेंना बेखौ जों नुनो मोनदों जे जोङो माखासे फाइल नाम्बार बेखौ लानानै दिनै जोङो जिथु B.t.c 6 सिडिउलाव दे जोंहा नन बर'फ्रा हाबायनो मोना दा बिनि सायावहाय जों माखासे एभिडेन्स माखासे जाय जिनिसा जाथावना नङा दिनै नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेलफोरनि हाबायनाय एबा लेन्ड ट्रान्सफार बेखौहाय दिनै जों लाबोनो नागिरदों दा 2003 आवहाय जेब्ला भारत गभर्नमेन्ट आरो जोंनि बर'नि रिभलिउसनारिस BLT बिथांमोनजों जेब्ला माने थामारि गोरोबथा सेन्ट्रेल स्टेट आरो BLT जों जादोंमोन बे समावहाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल 6 सिडिउल आन्डार 6 सिडिउल जे बर'फ्रा मोनसे निजे खुंथायनि हाहुनि अधिकारखौ मोनदोंमोन नाथाय 2003 नि उनावहाय बे गोबां जोंनि नन ट्राइबेलफ्रा जोंनि बर'फोरनि बे ट्राइबेलफोरनि हाफोरखौ बायनायावहाय माने हाया ट्रान्सफार जायाखैमोन गोबां माने सार्केल अफिसफ्राव दिनै पेन्डिं जानानै फैदोंमोन नाथाय दिनैहाय जों आसरित मोनदों दे 2020 नि उनावहाय जेब्ला बिटिआर गोरोबथा जाबाय आरो बिटिआर गोरोबथानि उनावहाय दिनै मानगोनां दानि मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोदान सरकार दाबाय अब्लाहाय जों नुदों दि 2021 1 जानुवारियाव मोनसे फर्मेल लेटार जोंनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि B.t.c सेक्रेटारियेटनिफ्राय दिनैहाय माजबाद सार्केल अफिसार माजबाद रेभिनिउ सार्केलावहाय मोनसे लेटार फैदों जाय लेटारनि फाइल नाम्बारा जाहैबाय BTC/LR-35/PT-Part2/37 दा लेटारा फैदों B.t.c नि अफिसार बिथांनिफ्राय सार्केल अफिसारनिसिम फैदों दा बेयावहाय साबजेक्टआव मा लिरनाय दं एप्रुभेल अफ प्रप'जल अफ लेन्ड allotment एन्ड सेटेलमेन्ट दा नै बे लेटारनि गेजेरजोंहाय आरो बेवहाय मोनसे बिथांमोननि जि रेफारेन्सआवहाय बुंदों with reference to the subject cited above I am directed to say that the Bodoland Territorial Council is pleased to approve the proposal for land allotment or settlement as submitted by you. Write letter under reference as mentioned below. दा बिनि गेजेरजों बिथांमोनहा मा लिरदों बेयावहाय settlement number of beneficiaries 137 ओमफ्राय 135 numbers of parta issued 135 135 पार्टाखौ issued खालामबाय
ओमफ्राय बेनिफिसियारिया जाहैबाय 137 ओमफ्राय बेनि गेजेराव लेन्ड एलटमेन्ट टटेल 342 टटेल जाहैबाय 479 बेनिफिसियारिसफोरनि थाखाय लेन्ड एलटमेन्ट होदों। दा बेनि गेजेरावहाय गोबाङानो नन ट्राइबेल दिनै सोरबा सोरबा जोंनि माबायाव दङ लिस्टआव दं। दा बे लिस्टखौहाय जों सार्कोल माबाखौ हरगोन। दा बेयावहाय आङो माखासेखौ बुंगोन। दे बेयावहाय गोबां जेनेरेल दं, गोबां ओबिसि दं। दा खोथाया जाहैबाय नैबे जोंनि कालाइगाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जाय माने हा हुनि बायनायनि अधिकारानो गैला 2003 नि उनावहाय। नाथाय बेखौहाय मा खालामबाय 2020 नि उनावहाय जेब्ला गोदान माने बिटिआर मोनखांनायनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोदान सरखार दाबाय, अब्ला बेयावहाय मा नुबाय 2021 आव मोनसे लेन्ड मेला खालामदों। लेन्ड मेला खालामनायनि गेजेरजों मा खालामबाय दिनै नन ट्राइबेलफोर जाय बिथांमोनहा 2020 नि आगोल 2016 आवहाय जाय बिथांमोननि जे हा हु बायनाय आरो फानलाय जे ट्राइबेलफोरनिफ्राय हा बायनायनि जे लेन्ड ट्रान्सफारा नन ट्राइबेलफोरनिया दिनै बन्द जानानै दंमोन। दा बै पेन्डिं फाइल्सफोरखौ 2021 नि 1 जानुवारियावहाय 1 जानुवारियावहाय दिनै बिथांमोनहा बे एलटमेन्टखौ होबाय। दा बेयावहाय गोबां दं, गोबाङानो लेन्ड एलटमेन्ट मोनदों। दा बिनि गेजेराव जोङो बेखौसो बुंनो सानदों दिनै 2003 नि जि B.t.c गोरोबथा, बे गोरोबथायावहाय जि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय जि जोंनि B.t.c 6 शेड्युलावहाय नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हा बायनो मोनलामोन। दिनैहाय 2020 नि उनावहाय बिटिआर गोरोबथा जानायनि उनावहाय दिनै हा बायफिननो मोनबाय एबा लेन्ड ट्रान्सफार जाबाय। अब्ला जोंनि 2003 नि B.t.c 6 शेड्युल दिनै हा हुनि अधिकारा दिनै गैला नामा? दिनै बिनि सायावहाय गोबां माने गोथौयै दिनै जों सिन्था खालामनांगौ जानानै फैदों। दा आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो सारा जोंनि बर' रायजो राजा इन्टेलेक्सुवेल्स आफादफोर, जोंनि व्यक्ति इन्डिभिजुवेल्स आरो दिनै बर' हारियानो दिनै बिनि सायाव नायबिजिरनांगौ। जिहेथु दिनै बर'फ्रा गोबाव सम आन्दलन खालामदोंमोन। मानि थाखाय? हा हुनि अधिकार। मानि थाखाय जों आन्दलन खालामदोंमोन? राजनितिक अधिकार। दिनै जोंनि हायावनो दिनै जोंहा मोनखानाय अधिकार, जाय हा हुखौ दिनै जों मोनखाबाय पावारखौ, आरो बे गावनि हा हुखौ दिनै गुबुन जाथिनो बायनो हानायनि केपासिटिखौ होफिननाया दिनै बे बर'फोरनि थाखाय फैबाय थानाय समाव गिदिर मोनसे खैफोद फैगोन। गतिके बिनि थाखायनो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जों साफ्रोमबो जोंनि बर' सुबुंखौनो जों खावलायदों दे बेफोरनि थाखाय गुवारै सावरायनांगोन आरो बेफोरनि थाखाय होबथानायनि राहा लानांगोन। दे जोंनि दानि बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' बिथांखौ जों खावलायगोन दे नोंथाङा दिनै गोबां बर' जाथिनि थाखाय खामानि मावनांगौ। नोंथांखौनो रायजो राजाया सायख'बाय, नोंथांखौनो CM बानायबाय, नोंथांनावनो गासिबो एडमिनिस्ट्रेशननि पावारा दं। दिनै पुलिस एडमिनिस्ट्रेशननिफ्राय लानानै दिनै B.t.c नि DC निफ्राय लानानै दिनै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौनो दि नोंथाङानो बुंदों दे जोङो बिटिआर मोननाया दिनै गासिबो पावारखौ मोनबाय, आलादा रायजोल'सो जायासै। अब्ला दिनै बैफोरबादि जेंनाखौ निस्सय दिनै बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय नोंथाङा इमिडियेट स्टप खालामनांगौ आरो हा हु बायनाय गुबुन नन ट्राइबेलफ्रा दिनै मोन्थाय मोना बेखौ नोंथाङा इमिडियेट होबथानांगौ। गोजोन्थों।